बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। इजराइलनि रौनियाफोरा राफा नोगोराव गिख्रंथावै गाग्लोबदों। राफा नोगोरनि गासै सा 35 सुबुंनि जिउ खहा। नंगौ, बे समाव इजराइलनि रौनियाफोरा राफानि नोगोरारिफोरखौ नोजोर होनानै गिख्रंथावै गाग्लोबदों। फिन आरोबाव इजराइल हादरा राफा नोगोरनि नोगोरारिफोरखौ नोजोर होनानै गिख्रंथावै गाग्लोबदों। इजराइलनि बेबायदि गिख्रंथावै गाग्लोबनायाव गथ'सा आरो आइजोफोरजों लोगोसे सा 35 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां नोगोरारिफोरा गोब्राबै जोखोम जायो। लोगोसे रिफुजि केम्पआव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। हामासआ इजराइलखौ 12 रकेटजों गाग्लोबदोंमोन आरो हामासनि गिख्रंथाव रकेटजों गाग्लोबनायनि उनावनो इजराइला गाग्लोबनायखौ जागायदोंमोन। इजराइलनि बेबायदि गिख्रंथावै राफा नोगोराव गाग्लोबनायाव गासै सा 35 सुबुंनि जिउ खहा जादों। लोगोसे रिफुजि केम्पआवबो गिख्रंथाव थासारि सोमजिदों। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमस्रि हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय critical care, medicine, emergency medicine, paediatrician, pathologist, general medicine, diabetologist, OBS and gynae, cardiology, general surgeon, neurosurgery, advance laparoscopic ENT surgery department, ophthalmologist, surgical gastroenterologist, neuropsychiatry, onco surgery department, dermatologist, orthopaedics, residential medical officer, inter facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948, 9365502048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।